गावनि गथ'फोरखौ सिमां नुदोंमोन खोमा गोरों जानानै डक्टर इन्जिनियार खालामनानै आं नुहुरनाय ओरैबायदि नुहुरो आङो दिनै हिमन्तआ बे जाहारबारि लामा अन्थाइ बोग्रायाव दिनै बेनि खर'आव गुलि गावनानै बे गोग्लैनाय टाइमाव मा सानदों गुलि नांखांजानानै गोग्लैनाय टाइमाव बियो गाबख्राव फैनानै बिमा नानिमोन बाबुमोन होननानै बोरै रथ' दिनै आं नोंसिनि साननायखौ आं साक्सेस खालामनो हाला होननानै नोंसोर थादों होननानै बिदाय लानानै बिसोरो साननैसो सिगां फरेस्टारफ्रा सासे बर' मानसिखौ बन लायनो थांनायाव गावथारदों। जाय गावथारजाग्रा बिथांमोननि न'खरनि जानानै जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिबिफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। गान्दा फंबाया गावनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। फंनैसो जाय जोहोलावफ्रा जोबथेसालिनिफ्राय जेल सिंनिफ्रायनो दुखु मोननाय फोरमायहरदों। बिनि थाखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा एसे खोनासंलांदो। दानि गोहो खुंथायाव थानाय बिटिआर सरकारनि गोहो खुंथायाव थानाय जायफोर बिथांमोननि सायाव एसेबाबो दुखु मोननाय फोरमायदों, जोबथेसालियाव थानानैबाबो जेबो उपाय खालामनो हायाबाबो दुखु मोननाय फोरमायदों। एसे खोनासंलांदो। आंहा दिनै आथिं आखाइ सानाय सुनाय मावनानै जानो हाया। फिसा सानैखौ खांनो थाखाय आंनो मोनथाय नांगौ, राहा नांगौ आंनो मानसिखौबो दानो मानो बिदि खालामनांगौ? नंखाय बांखाय दंफां फिसानि थाखाय बिदि खालामनाङा। आरो फरेस्टआ कन्टेक्ट जानोसै बारहोनोसै, जोंहा बाहाय मावनाय जानोसै आरो साइकेलखौ गावसोरनो हमो गावसोरनो फानफिन हरो। जों बाहायसो मावनानै जायो सारमोन, बिदि खालामनो नाङा। आंहा दिनै फिसाया बिदा फंबाय गैया, हारसिङैसो थैजासे आंनो फिसा सानै खांनो थाखाय राहा नांगौ। सोमोन्दै जाथाय जानायनि सोमोन्दै आं रायजोफोरनिसिम आं बुंनो सानदों। आं गान्दा बसुमतारी जाहारबारिनिनो। दा सासे जनसाधारन गैथारि न'खरखौ न'खरनि बिगोमाखौ दिनैहाय बेयो बिथाङा IOI-नि न'बो मोनदोंमोन, सरकारानो होदोंमोन बेखौ बे गोजौआव थिं दिगथाबनो थाखाय दंफां गैयिनि बिथाङा लायनाय जादोंमोन जाहारबारि लामाजों। दा बिसोरो बे सासे जनसाधारनखौ दंफां हाग्रानिफ्राय न'आव लाबोबाय थानाय समाव गावबाय, लामायाव जमनानै गावबाय बिसोरो फरेस्टआ। फरेस्ट माने NGO-फोर, बै लकेल गथ'फोर आरो गावग्राखौबो आं मोजां मिथियो। आरो बे जेन'बा बे हेमन्त बसुमतारीखौ गावबाय, गावग्रा मानसिया सोरमोन? माने बेबोथ' सासे बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम जानायमोन। हेमन्त गावजाग्रायाबोथ' सासे बर' बिमानिफ्रायनो जोनोम जानायमोन। दा जुदि बै गावग्राया हा बेरगावनायनि बुजिनायमोन नामा? दा सासे जनसाधारनखौ गावनानै मा मोनखो? मा फिथाइ थायगोन? गुबुन हारिखौथ' नासयनो हाखाला। गावजों गाव सासे दिनै बिथाङा सानफा बोथिबा नागिरनानै जाग्रा मानसिखौ दिनै बिनि गुलियाव, बिनि खर'आव राइफलनि गुलिजों बिसोरो गावखावनानै होबाय। दिनै सासे बर' आइजोआ, हेमन्तनि हिनजावा दिनैहाय मोदै रथ' गनानै दिनै बे गावनि सिन्दुरखौ खोमानानै लालांबाय। दिनै बै गावग्राया मा जागोन? दिनै निस्सय बेयो सानसेब्लाबो बे गनाय नङा। बेयो ओरैबायदि फाब नांगोन दिनै गावनि बिदा फंबाय जनसाधारनखौ जुदि बे दिनै सासे गावदावनो हाबाय आरो मालाबा गावगोन बे सासे मोसाफोरबायदि जानानै दं। दिनै बेखौल' गावनाय नङा। आं खोनादों बे जाहारबारि ओनसोलाव सोरबा आइजोफ्राबो बे हालाल लामानि साहाजों थांनो हाला, बे सोरबा बन लायनो थाङो बेखौबो बिसोरो होसोयो, जिनाहारि खालामनो नागिरो। दा दिनै आइजोफोरनि सायाव जुदि अयथासार खालामबाय थायोबा बे सानसे समाव, दा बे रायजो राजाया बेखौ माबा मोनसे बिसार खालामनानै बेखौ जेलाव दैथायहरनांगोन, जेलाव दोननांगोन। जुदि आं बुजिगौ दिनै शान्ति सुक्ति बिटिआर, नंगौ थिगैनो शान्ति सुक्ति बयबो नागिरदों। जों अशान्तिखौ बयबो लुगैया गेदेर एन्देर। जों बाहाय बिटिआरआव जोङो सिलाय गोमजानो लुगैया। जों शान्ति सुक्ति दाउसेन दाउला गाबनायजों जों गोरोबफानो लुगैयो। नंगौ थिगैनो दिनै मा जाखो स्नि सुक्ति खालामनाया? दिनै बेखौ पानेस होनांगौआ माजों होनांगौमोन? दिनै पानेस होनायनि जेबो लामा गैयामोन नामा हेमन्तनि थाखाय? दिनै डाइरेक्ट बेखौ केपिटेल पानेस होबाय, मानि थाखाय होनाय जाखो? दिनै बेखौ
पानिस होनांगौमोन जोबथेसालि दं हमनानै जेलाव हर आयेना बिजिरगौमोन बेखौ दिनैहाय डाइरेक्ट बेखौ केपिटेल पानिस होनायखौ आं एसेबो मोजां नुवाखै दिनै सासे केपिटेल होदावबाय गाबोन जुदि सासे बन लायनो थांबा बेखौ केपिटेल होगोन दा जुदि बर' जाथिखौ जुदि सोरखौ हायो बै हाग्रा सेर सेरनि बर'फ्रासो दंफां लाइफां लायो एसे एनै फाननानै जायो गरिब मानसियासो दंफां बोनानै जायो दिनै मा दङ दिनै नोङो अन्थाइ देख्रुमनानै जानोबो दैमायाव बाला जावनानै जानोबो दिनैहाय गासिबो जिसिपि ट्रेक्टराव बल्दार थिखांनानै जानोबो जिसिपि दामफाराव बल्दार थिखांनानै जानोबो जिसिपि गासिबो जिसिपि होमबा जोङो गरिबफ्रा मा मावनानै जागोन आं नंखायनो डाइरेक्ट बुङो बिटिआर सरकारखौ दंब्ला बै जारबारि एलेक्सननि हाग्रा सेर थानायखौ दंबा नोंसोर जोंखौ गरिब होनानै मुगैबायब्ला नोंसोरो जुदि जों गरिबफोरखौ नायसनलाबा नोंसिनि दमखौ जों नायनो जों बिखा दाननानै होगोन गासिबो गावनि गरिबखौ नोंसोर नायनो हालाबा नामा आं गासिबो बे जारबारि ओनसोलनि बे लामा सेरनि हाग्रा सेरनि बे बर्डारनिखौ आं गासिबो रायजो राजाखौ आं खावलायो नोंसोर जुदि जोंखौ मुगैबायबा नोंसोर जुदि नायनो हालाबा जोंखौ गासिबो गावजोब्बाय गरिबफोरखौ जों सानसेयावबो हाग्रा गुदियाव थानाय हिसाबै जोङो मालाबा दंफां बनखौ लायखागोन मानो लाया एनडिबिआ 34 इयार्ससो हाग्राखौ नेबोबाय दिनै एनडिबिआ गैला सोर फाननानै जादों बेखौ लायगासिबो फरेस्टआसो फाननानै जादों बेनि दंफां लाइफांखौ बे जारबारि ओनसोलाव बेसेबां साल दंफां दंमोन जै मुरा मोनला सोर फाननानै जादों बे जारबारि फरेस्ट फैसा जाग्रा दङ दंफां बारहोग्रा दङ जाय मानसिया जनसाधारन गरिब मानसिया फैसा होनो हाला फरेस्ट बेखौनो गावबाय दा नंखायनो नोंसोरनो सान्थि सुक्ति आं मालाबाबो सान्थि सुक्तिखौ आङो माबाया बेखौ आं एक्सेप्ट खालामा दिनै नोंसोर सान्थि सुक्तिबा दिनै सासे जनसाधारननि माथायाव मानो गुलि गावखो बे सानदोंमोन खोमा आं दिनै दंफां दरसे लानानै आं फिसा सानै दङ आंनि बिसि दङ आं बेखौ साननैसो आलो गोजोन खस्थ' लायालासिनो आङो आंनि बिसिया खस्थ' लानाङालासिनो माइरं बे गथ'फोरखौ सिगां नुदोंमोन खोमा गोरों जानानै डक्टर इन्जिनियार खालामनांगौ आं ओरैबायदि नुहुरो आङो दिनै हिमन्तआ बे जाहारबारि लामा अन्थाइ बोग्रायाव दिनै बेनि खर'आव गुलि गावनानै बे गोग्लैनाय टाइमाव मा सानदों गुलि नांखांजानानै गोग्लैनाय टाइमाव बियो गाबख्राव फैनानै बिमा नानिमोन बाबुमोन होननानै बोरै रथ' दिनै आं नोंसिनि साननायखौ आं साक्सेस खालामनो हाला होननानै नोंसोर थादों होननानै बिदाय लानानै बिसोरो आं गथ'फोरखौ गिदिर गोलाव खालामलांस्लाबनो हाला आंखौ सोलायनाय गुलिजों खर'आव गावबाय होननानै दिनै नंखायनो आंनि गोरबोआव दिनैहाय सासे जनसाधारनखौ गावनायनि थाखाय बिराद दुखु मोनदों आङो नंखायनो आं गासिबो रायजो राजाफोरखौ दिनै नोंसोर मा मोनखो बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनाव सरकार दानायनि उनाव मा मोनखो दिनै गासिबो थगायजोब्बायना नुजोब्बायना दिनै जोबथेसालियाव बेसेबां एनडिबिफोर दं दिनै नुबायना दिनै बेसेबां गाबनांदों दिनै बेसेबां जोंनि फिसा फिसौफ्रा जेसेबां आलाय सिलाय जानांदों नुबायना दिनैहाय मा दिनै गासिबो जोंनि बर' हारिया सानसे मालाय गुबुन हारिनि आखाइ खबजायाव थागोन नाथाय दिनै बर' गावनो सालायनो मोननायाव जुदि मोजाङै सालायाखै रायजोनि नोजोराव मोजां नुवाखै दिनै माबा मोनसे कमप्लेन जाबानो सिलाइजों गावनाय दिनै माबा मोनसे जाबानो जिसिपि लानानै न' बुख्रेबनाय मा सान्थि सुक्ति बेलाय मा सान्थि सुक्ति